मोनसे प्रब्लेम जादों बे प्रब्लेमखौ जोङो सल्भ खालामहैनो थाखाय मा प्रब्लेम जादोंमोनलाय दायो खिथागोन दे नोंथांमोननो प्रब्लेम जादों। हेल' गाइस नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअनि गेजेरजों फिन खेबसेबाव आरो बरायहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आरो सोरबाफोर गोदान आंनि चेनेलखौ नायसनबायदोंब्ला अननानै नोंथांमोनहा बयबो साबस्क्राइब कमेन्ट शेयार आरो लोगोसे लाइक थुनानै होलांबानो जाबाय आरोना लोगोफोर थ'दो बिदिब्ला नोंथांमोनहा आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांजोबदो आरोना नै ओरैजायहाय नैबेहाय जोङो रिल्स खालामनो नागिरदों आरोना फिसाजोजों आंजों सानैजों फिसाजोआबो रेडिखा ना मामे नै रेडि जानानै जोंहा फिसाजोजों आंजों रिल्स खालामनो देलायदों आरोना नै केमेरामेना फिसाजोजों आंजों नैबेहाय लागोन बेयावनो लागोन आरोना जोङो गोजानाव थाङा बेहायनो जोङो खालामखांबाय जा गरम मोनबाय नै केमेरामेननो आंनो मा जाहोयो नोंसोर चक्लेट जाहोगोन ना खानायानो बोरैबा जाजोब्बाय नै गयो बिरादनो दानिया जोंना रिल्स लानाया जोब्बाय थांनो ओंखारबाय दा थांगासिनो दङ मोनसे प्रब्लेम जादों बे प्रब्लेमखौ जोङो सल्भ खालामहैनो थाखाय मा प्रब्लेम जादोंमोनलाय दायो खिथागोन दे नोंथांमोननो प्रब्लेम जादों जों थांनानै दायोहाय खिथाफिनसै मा जादों कलेजनि गारिखौ लामा जि लाइन दोनदों आङो दानिया नैबे फंबायनोनो बानायहोफैबाय आरोना मा जादों दा फंबाया बानायनानै हरबायानो नोंथांमोननो मा प्रब्लेम जादों बेखौ खिन्थानो नागिरनाया बेनोदि आरोना लोगोफोर नै आंनियाव बेबायदि जादों आरोना बेनिखायनो आङो बिराद गोसोआव गिखांनाय फैदोंमोन आंनि चेनेलखौ आं मोनफिनगोन ना मोनफिना आरो मानि थाखाय बेबायदि रेट देखायखो आङो माने बिदि सानदोंमोन आरोना फाइनालि लोगोफोर जाफिनबायानो आरोना आं जोबोद गोजोननाय मोनबाय आगैया सासे आगैया बानायफेराखैमोननो आरोना ओमफ्रायो माने बानायनानै नायै इउटुबाव नायै माने बे बानायनानै होबाय आरोना दा जाबायानो ओमफ्राय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरोना लोगोफोर बिनिखायनो आं आगैखौ थेंक इउ होननो सानदों आरोना थेंक इउ माबाबाय आं बेनाव जोबोद गोजोननाय थाबाय आंनि बे चेनेलखौ माने आगैया माबा खालामनानै होफिननायनि थाखाय आं गोजोननाय मोनबाय आरोना बेनोसै आरोना लोगोफोर आंनि भिडिअ'आ बेखिनियावनो आङो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बाय बाय